Good morning, Happy New Year. Goदान बोसोरनि नै पिकनिक जानो थांनो नागिरदों जों. आंनि गाथोनाव जों दा थांनो ओंखारगासिनो आरो बारा गोजान नङा 1 घन्टाल' लायो. दाउ बेदर गोदाखांबाय बाजैमोनहा. जानो थांनो नागिरदों नै बन सोबाय माबायाव बस्थायाव. गारिया जायगा थोला. स्कुटिजों खावसे थांसिगोन. खुलुमबाय बादे. हाय फ्रेन्ड. मा होनो ने? फाइनालि जों रानि गाथोन मोनफैबाय नै. ओंखायनो बैग्रि खांनो दंसोगारो. जोंना पिकनिक जानाया निउ इयारनि रानि गाथोनाव. Bayar sarkas gue deखायदों नै. Umayaw लायहोनोसै टमेट' आलु ओमफ्राय नै फस्ला. बेदरा नै बेयो दाउ बेदर, बेयो अमा बेदर. सान्दुंजोंनो ओइसोर बारखौनो हाया खोमा आरो ने इसोरो हायो खोमा हायो ओइथिं बारगा दं ओइथिं. बाजैया ओंख्रि संगासिनो. अमा ना मायो? अमा. हालैयाखै बाजैया नै संनो रोंना रोङाथाय? दासो हालदै होनानै मोजां नुबाय नै बेदरखौ. Dalangan nih Rani kan coba sih coba itu ya nih oh mana ya siap ini này ayo ta dong sekarang ini ini misi nih Rani Kartini dalam
थिं फारसेथिंबो दै बारनानैबो जादों मानसिफ्रा ओइनो मोसागासिनो ओरैजाय मादों इयाव हिजों मबाइलजों रायलायदां गोथाव जाथारो ना बुरजा खेबसेनो आदासो मोनखागोन जा सान्दुं गोसाखा ओमफ्राय मोजां थानाया माजै जानांगौ थांसै थांनो ओंखारबाय थाबायगासिनो रानि गार्डेननि राजा लाफैलाय राजा लाफैलाय जोंखौ संबाय नै सिथिंबो नै ओइ थौआव मा संदों इयाव इयाव दालि पनिर अमा आरो दाउ संदों इ दाउआ मोनबाय नामा एबारथ' जेबो गैया आं मोजां नुथारदों नोंसोरखौ आङो लाइभ बानायदों ओं लाइभ बानायदों ब्लग बानायदों मोजां नायना रानि गाथोनाव लोगो मोनदों मोखां रेंरेंसो नायनोनो साइज गैया हरहानो खालामगासिनो ब्लग बानायदों मा एदिसो tur मोजाङै रायलायब्रा बाबाय हारिसाना बोरो जुआ बोरो दे मोसानायखौ आं सिथिंखौ नुबाय सिथिं बांसिन नाहरलाय मोसा दे हायनामोना मोसाफादो जोंनिया मोनथ'वाखैनो जाग्राफ्रा ओंखाम गैया जोंना हिर'आनो जोंजों मोसागासिनो बे हारसिं हिर' नाहराखैनो मा बि आंथ' फट'खौ खेबनो रोङा माबा बुंनो नागिरबाय बुंनांगौ मा ओरै नांगौ बिथांनि चेनेलखौ आंथ' खांला खुलुब हाय बिलोमा गयारिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै साबसक्राइब बिलोमानि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो दे आङो दिनै बिजनि रानि गाथोन दैमायाव दङ नोंनिया गामिया मामोनलाय आंनिया क'क्राझार थेङापारा नोंथांनि इन्ट्रडाक्सनखौ मोजाङै बुंनानै हो आंना आंनि गामिया जाहैबाय क'क्राझार थेङापारा टाउनावनो मिनि बास स्टेन्ड माने बास स्टेन्ड खाथियावनो आरो मालाबा हाबहैनांसिगोन औ थांनांगौ ने क'क्राझाराव थांबा बिथाङा एक्ट्रेस दंना गैया आंनाथ' गैया दहाय नुनाय बायदि मोनदोंमोन आं है बे ओरैसो ओरैसो बे मडेल लानो नागिरदों नामा सोर मडेल लानो नागिरदों नामा दं नामा सेलेक्ट होद रावबो गैया माथो बेयाव नोंखौसो लागोन आङो नङाबा बेखौसो इया बानानै लांगोन जों गासिबो बैग्रिफां जाबाय नै अमा ओमफ्राय माइब्रानि एसे लोंबाय माइब्रानि जुमाय एसे लोंबाय बेलासिलायबाय जानो
मालाबा फानबारियाव लोगो मोनबावो आरो जाबावनो बुझला अमा बेदरा जोबबाय नाय जानाय अमा बेदरा खालि जाबाय ने नै निउ इयाराव आं सोंनो जाला नै लाबायदि जादों नै दै दं गेजेराव आरो बै दै बारनानैबो जादों मानसिफ्रा ओरै खावसे दै बारनानै गेजेराव दै दं आरो ओरै फारसेथिंजाय बैग्रि बागान गोजा जों जानायथिंजाय नै ओरैजाय बैग्रि बिफां गोजा जोंबो बैग्रि बिफां सिङाव जादों नै बैग्रि बिफां नै बे गालायलाबायनानै दोनबाय जों नै बियो दाउ बेदर जोंनिया लेट जाबाय जानाया बुन्दियानोसै बाजै खुना होदो फैबाय ओंखामा नै गथ'फोरबो दंसोगारो थांनो ओंखारबाय जों दा जाखांबाय गोजौआव खाग्रा गैया आदायो जानि आयौ बिखाला थांनो ओंखारबाय जों रानि गाथोनाव पिकनिक जानो दा थांसै मोनालायबाय आनन खोमसि नुदों ओरैजाय खोमसि आंनायखाय मानसिफ्रा थांनो ओंखारसावबाय दादिया माबा खागासिनो हायना दादि थांनो नाङानि या एन्डिं जाबाय जों जाखांबाय लोंखांबाय जुमायखौ बहुद लोंबाय फेबायबो लोङाखैनोबो दा फेयाखैनो नै माथो खालामनो ओमफ्राय नै आंनि आदा ओमफ्रायबो दा बिहावसो बिहाव नङा आंनि बेस्ट आदा साबसिन आदा जोंना गामियाव आदा गैया आदा माने आं बेखौ बिदा बायदि मोनो माने बिराद मोजां मोनो आरोना माने खोथायानो गैला माब्रै जुमाय फिदोंनो बैसागुआवसो जासिगोन आदानाव गारिया बेलेग बेलेग जासिगोन नोंसोर बेयाव गाखोनोसै थां बाजै थांसै गारिया गंथाम स्कुटिबो लाबोदों ओमफ्राय कार गंनै ओमफ्राय नै गार गंसे गारि लिंलाय दासो जोंनि गाखोबायना थांनोसै